जोंनि बे ब्लग दिनै जोङो आरो फिन खेबसे देउल फुजायावनो थांफिननो नागिरबाय आरोना प्रेक्टिकेल बसुमतारियाबो बे लांहिन कार्बि आलं जाम्बुगुरि गामियावहाय बे देउल फुजायाव फैगोन आरोना थ' नोंथांमोना बे देउल फुजानि फिन खेबसे ब्लगखौ नायलांबाय थाबावदो जोबजासिम थ' लेट्स गो आङो जिखिनि देखायनो हायो बेखौनो देखायबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना बे देउल फुजानि ब्लगखौहाय दा नोंथांमोननि गेजेराव जोंनि दिनैनि आर्टिस्ट सिनेमानि आर्टिस्ट सिंगार कमेडियान एक्टर जोंनि गेजेराव दङ दा बिथांखौ जों नोंथांमोननि गेजेराव सिनायथि होनो सानदों बयनिबो मोजां मोनजानाय आंगोनिबो आंगो फंबाय प्रेक्टिकेल बसुमतारि गांसे आर'नाइजों बरायदों बिथांखौ जोङो जोंनि बरायनायखौ नाजावनानै लानो थाखाय खावलायबाय बयखौबो खावलायबाय प्रेक्टिकेल बसुमतारि दिनै नैबे नोंथांमोननि लांहिनाव फैनानै बिराद गोजोननाय मोनदों हेल' बयबो खोनादोंना रायजोफोर खोनाहैयो माने बक्सा जागोन दा जिखुनु नोंथांमोननि बे जायगायाव फैनानै एसे बिराद मोजां मोनदों दा नोंथांमोना आं फैनायाव माबादि मोनदों आं बेखौ मिथिला जाहैबाय आं फैनायाव माबादि मोनदों मादै आङो कमिटिनि सारमोनखौ हामबाय होनदों आं जाम्बा असाइसखौबो बिदि लेंहरनानै आर'नाइ गानहोलायनायखाय एसे असाइस जाबाय आङो सिगां एसे हेन्डसाम बांद्राय साइसबा हिनजावफ्रा गोसोथोयोना गाज्रि जायो मालायनि हिनजावाबो गोसोथोयोमोनब्ला गाज्रि जागौमोन आंना बेखायनो थिगैनो दं इसोर जाथारे गले गले नंगौना नङा ओंखायनो आं खावलायदों नोंथांमोना सोरबा गरिब सोरबा माहाजोन सोरनावबा कार दं सोरनावबा बाइक दं मा दं मा गैया बेजों खोथा गैया फैबा जेबो थांफाया আপনার কি আছে কি নাই যদি একো নয় এটো কোনো ডাঙর বস্তু নয় মরে আপনার বোলেরো আছে স্করপিও আছে বিল্ডিং আছে আরসিসি আছে সাফি আছে সিহেরা আছে এটো নয় মরিলে মানে আর জিনিস তুই थांनानै थासान्दि रंजा जुजुआ बयनावबो थायो सोरनावबा फिसायनि जुजु सोरनावबा हिनजावनि जुजु सोरनावबा गोसोथोनायनि जुजु सोरबा साख्रिनि जुजु सोरबा फिसायनि जुजु सोरबा बिहामजोनि जुजु सोरबा थाखा फैसानि जुजु Everybody has problem in their life फैबा जाजोबा बेनिखायनो रंजा अनलायनानै था आरोखि बांद्राय नांलायनो नाङा आयु खमायो बिसि गालागालि खाजिया हले आयु खमि जायो दा ओंखायनो नोंनि फिसाया साख्रि गैयाब्लाबो बारा खामायनो रोङाब्लाबो दा खासै बेजों थादा आरोखि दा थानो हानाय नङा हायो गान खनसे हायो फिसा गान खननो थोनबायलै जावैसो आंहा दा ओंखायनो बयखौबो जेन' नांलाया खमलाया अनलायनानै बयबो रुजु रुमु रायजो जायो सोरनाबा दं सोरनाबा गैया खिन्थु गैयाबो मावब्ला बुद्धि रोङोब्ला गियानि जायोब्ला माहाजोन जायो थगायनो नाङा दा फैबा जेबो थांफाया होननाय माने
फैबा मोनसे जिनिसल' थांफायो बे जाबाय 100 थाखानि सि गुफुर মাত্র 1 টকাৰ বগা কাপোৰ আপোনাৰ লগত যাব এইটো মানে আপুনি উৰি যাব নোৱাৰিব बे सिगुफोरखौबो नों जोमनानै थांनो हानाय नङा आरोखि नोंनि फिसायासो फिनहरगोन माला फैगोन थालखौ मोननाय नङा नोङो बेवहाय नंगौना नङा नोङो अमा उसियोबा फैनानै असायसायसोलै नंगौना नङा दा बादियाव जुदि थैनानै अमा उसियो आयै आरो सना गानहोबावदो सेस हाब्रुआव थानांगोन ओंखायनो बयबो मोजाङै था आरोखि माने जिखुनु नोंथांमोननिफ्राय खाराखै ओंखायनो आङो हिनजावखौ लानो गोसो जादों आरोखि नोंसिनिफ्राय मा बिसास आंनाबो खारो ना मायो ना माब्रै दा ओंखायनो लांगिनि लानो गोसो जादों लांगिनि हिनजावा खारा नालाय मालायबा मानो उसुदा मोनना खारोथाय जा दुखु मोनो आङो मालायनि हिनजाव खारब्ला खारनो नालाय खारनो हाबानि साननै उनावनो खारबानो जायो मानो एफा गिदिर फिसा मोननानैसो खारनांगौ जाखो नंगौना नङा हाबानि साननै उनावनो फिसाइखौ सिनाया फिसाया माबादि बेसेबां जायो खय घन्टा उन्दुयो बेसेबां खामायो मा मावो मिथिया साननै उनाव बिसिसो गोबाव नांगौ फिसाइखौ बुजिनोलाय आंना ओंखायनो आं बुङो खारना नालाय खारना सोरबा हौवाया थगायनानैबाबो हाबा लागोन जानो हागौ थगायनानै लाबोदों जानो हागौ थानांगौ नंगौना नङा ना गाज्रि जाबाय आंना बुंनाया जायाखैबा अयनाय जायो न'खरखौ सिफायनाय जायो बेसेबा लाफिनथावा माथावा जायो जिखुनु फैनानै बिराद गोजोननाय मोनदों मोनसे प्रग्रामा अनेक रोखोमनि मानसि फैयो सोरबा आंखौ मोजां मोननायबो फैगोन सोरबा आंखौ दा ओंखायनो मानसिफोरनि गोसोखौ गोजोन होजोबनो हाखाया ना हायो साइन्टिस्टफ्रानो गोजोन होजोबनो हायाखै आंलाय जाम्बासो नंगौना नङा दा ओंखायनो गोजोननाया गावबागाव पार्सनेल मेटार सोरबा एखेबारे साबासो जाबायलै हिनजाव लानाया होमब्लाबो हिनजाव लाबावनो लुबैयो बे माबेलै गोजोननाया पार्सनेलसै आंखौ खुबैनो नागिरखोना माखो आंखौ खुबैनो नागिरखोना माखो आंखौ खुबैनो नागिरदों मा खुबैगोनलां बारा मा गिलु बालु बेलाय मोनसुरिया कुम्फु ब्लेक बेल्ट मोननायसो आंबो
ना गोजौगोन फाग्लासो माने आङो सिगां मोजां खालामोमोन दासो रोंला बैसोआबो जाबाय किसमिस जानायखायसो बैसोखौ एसे खम नुयो आंनिखौ साफ्रामबो फुङाव जायोलै आं नोंसोरबो जा गेस आरो बैसोआ खम नुयो आंखौ गाज्रि नुखायाखै दा आरो जै आंखौ बखिबायना साक्सेस जाया आंनि लोगोफ्रा दासिमबो मटर साइकेलखौनो बायनो हायाखैलै जा बखियोमोन आंखौ जाम्बा सल' होननानै बिराद बखियोमन आंखौ मिथिबाय कलेज फरायब्लाबो मा जाबावनो रायलाय मा जाबावनो होननानै साला गावसिना एग्जामावनो पास जाया साख्रिनि एग्जामाव थादो नोंसोरो बे आंनि साव नङाबा मा फाग्ला नों दा साख्रिखौ दाउ अमा नागिरनाय बायदि नागिरबा मोनो आंसो जाम्बामोन सावनाङो आंनि लोगोफ्रानो नांदोंब्ला आरो नोंसोरलाय मालायसो आंखौ जै गाज्रि मोनबाय बखिबाय सावनाङो डाइरेक्ट आंनि लोगोफ्रा सासेबो साक्सेसफुल जायाखै दाबो नै नंगौ एमए जाबाय बिए जाबाय एमएससि जाबाय माबा माबि बोरै फरायजोब्बाय सिनि सानो गैया साला बे आंखौ बखिनायनि सावनांगोन ना कलेजाव नंगौना ना जापानाव सोलोंनाय बायदि खेबोलै नोङो केमेराखौ एखेबारे ओरैखा आरोखि जापाननि आरोखि बेना खेबनाया रोजा रोजा साबायखर थाबाय लांगिन हालामखौ जै बर' हारिनि लांगिन हालामखौ गोसोखांबाय थासिगोन I can never forget it. I will be remembering it till my last breath. Thank you so much for inviting me here in your program. 자, बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरबाय बयबो खुसि खुसि थाथों
जोङो बारा गोबाव गैला गोजौआव थाब थांजोबनो हासिगौ मानो होनबा बांग्रि मावगोन बादि मोनदां साइन्टिस्टफ्रालाय बोरैथो नंखाय बुङो आं बुंनो मोना 2012 बुंबाय संसारानो जोबनोसैनो आंबो दाउला खासिखौनो गोलाव संसारनि जाफ्लांबाय नेयो 2000आबो जोब्बाय जेबो दाबो जोबा बिदि थगायो मानसिखौ ओंखायनो जेबो नङा गोजोनै थाथ'लायदो नमस्कार